खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउज चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। आसाम सोरखारा खोथा होनाय बादि आसाम प्राज्ञान भारती स्किमनि दारै मैयानि सानाव रायजोनि 3.7 लाख 9 थाखोआव फरायनाय फरायसाफोरनो साइकेल राननाय हाबाफारिखौ मावफुंबाय। रायजोनि गोबां गुबुन गुबुन जिल्लाफोराव रानना होनाय बादियैनो मैयाबो क'क्राझार जिल्लायाव साइकेल रानना होदों। क'क्राझार सोहोरनि इसे जानगाराव थानाय बड'फा नोगोरनि ग्रीन फोथाराव मैया आसाम सोरखारा 9 थाखोनि फरायसाफोरनो होनाय साइकेलफोरखौ बिटिआरनि गाहाय बिथां प्रमद बर'नि नुजाथिनाय गं 92 फरायसालिनि गासै सा 12,789 फरायसाफोरनो राननानै होयो। मैयानि बे हाबाफारियावनो बिटिआरनि गाहाय बिथां प्रमद बर'जों लोगोसे मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जारी, एमएलए लरेन्स इस्लारी, जिरन बसुमतारी आरो गोबां दैदेनगिरिफोरजों लोगोसे गोबां सोलोंथाइ बिफाननि मावथिफोरा मैयानि बे साइकेल राननानै होनाय हाबाफारियावनो बिथां प्रमद बर'आ खौरां बिजोङाव फोरमायदों दि रायजो सोरखारनि बेबादि साइकेल राननानै होनाय हाबाफारिनि गेजेरजों फरायसाफोरा साइकेलखौ मोननो हानानै दानिया फरायसाफोरा थि समावनो फरायसालियाव थांनो हासिगोन आरो गोनां जायोब्ला न'खरनि सोद्रोमाफोराबो बे साइकेलखौ गोबां खामानियाव बाहायनो हासिगोन। बेजों लोगोसे बिटिआर गोजोन गोरोबथा बादियै दायो बिटिआर ओनसोलाव मोनसे गोजोन थासारिया फैनाय लोगो लोगोनो सोलोंथाइनि थासारियाबो मोजाङाव फैबाय। बेनि उनाव आथिखाल बिटिआर सोरखारा सुबिदा होनाय बड'फा सुपार 50 मिशन बायदिनि मोनसे थासारिखौ नुनो मोनदों होननानै बिथां प्रमद बर'आ फोरमायो। बेजों लोगोसे बिथाङा फरायसाफोरनो बेबादि साइकेल राननानै होनायनि थाखाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो डक्टर रनज पेगुखौ साबायखर बावो। बारग' एनडिएफबिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांमोना दिनैनिफ्रायनो एनडिएफबि सोद्रोमानि फोरमानलाइखौ मोननो हासिगोन। बे बाथ्राखौ फोरमायदों बारग' एनडिएफबिनि दैदेनगिरि आरो आथिखाल बिटिआरनि एमसिएलए बि सावरायग्रा बिथाङा खौरां बिजोङाव फोरमायनाय बादिब्ला बिटिआरनि मावफुं सोद्रोमानि बिथोन, आसाम सोरखारनि हास्थायनाय आरो बिटिआर गोजोन गोरोबथानि दारै बारग' एनडिएफबि सोद्रोमाफोरखौ आर्मि, पुलिस आरो पेरामिलिटारि बायदि सोनायाव एनडिएफबिनि मावथि होननानै फोरमानलाइनि गोनांथि जागोन। बेखायनो बे फोरमानलाइखौ दिनैनिफ्रायनो होनाय जासिगोन होननानै फोरमायो। बिथाङा बारग' एनडिएफबिनि गासैबो सोद्रोमाफोरखौ बे फोरमानलाइखौ लांफैनो थाखाय खावलायहरो। बे फोरमानलाइखौ दिनै क'क्राझाराव होनाय जागोन, गाबोन चिराङाव होनाय जागोन, उनावहाय बिब्दिनो बाक्सा आरो उदालगुरि जिल्लायावबो होलांबाय थागोन होनना बुङो। लोगोसे बे फोरमानलाइखौ चिरां सिडलीनि साहा थानाय सिलगाग्रियाव लांफैनो थाखाय खावलायहरो आरो गुबुन गुबुन जिल्लाफोरनाबो गावबा गावनि ओनसोलाव खौरां लांनो खावलायदों। लोगोसेयै बे फोरमानलाइखौ लायनो थाखाय नोंथांमोना लोगोआव लांफानो नांगोन पान कार्ड, आधार कार्ड आरो जायफोरा सोरखारनिफ्राय अनसुंथाइ मोनदोंमोन बेंक स्टेटमेन्ट एबा चेक एबा एनडिएफबिनि मुं थानाय फारिलाइ बायदिफोरखौ लांफानो खावलायदों। गासै सा 25,000 बारग' एनडिएफबिफोरा बे फोरमानलाइखौ मोननो हागोन। नाथाय जायफोरा साख्रिनि थाखाय आर'ज बिलाइ गथायगोन बिथांमोनखौल' बे फोरमानलाइखौ लायनो खावलायदों बिथां बि सावरायग्राया। मख'नो गोनांदि आसाम पुलिसनि जानो गोनां 5,563 मासियाव बारग' एनडिएफबिनि थाखाय 2% मासि रिजार्भ खालामनाय दं, जेराव आर'ज बिलाइ गथायब्ला बे फोरमानलाइखौ बिथांमोना गथायनो नांगोन। बे 2% बादिब्ला जानो गोनां आसाम पुलिसनि मासियाव गासै सा 111 सो बारग' एनडिएफबि सोद्रोमाफोरा साख्रि मोननो हासिगोन। थांनाय 11 अक्ट'बर खालारखालि अरुनदय 2.0 नि मोनसे हाबाफारियाव चिरां पुलिस बिफाना खौरांगिरिफोरखौ भिआइपि सुबुंनि मुङाव खौरां फोसावनायाव हेंथा खालामनायजों लोगोसे लाजि फोनांदोंमोन। बे जाथायखौ लानानै चिरां जिल्ला प्रेस क्लाबनि आफादगिरि जयन्त देबनाथ बिथाङा चिरां जिल्लायाव गासैबो खौरांगिरिफोरजों सोरखारनि खौरां फोसावनायनिफ्राय जानगाराव थानो थिरांथा लानाय जादोंमोन। बे जाथायनि सायावनो मैया चिरां जिल्ला बेंगिरिनि हांख्रायनाय बायदियै चिरां जिल्ला बेंगिरि, चिरां पुलिस बिबानगिरि आरो चिरां जिल्ला प्रेस क्लाबनि गेजेराव सावरायनाय जायो। सावरायखांनायनि उनाव खौरांगिरिफोरा जिल्लानि सिङाव गासैबो सोरखारि हाबाफारि आरो सोरखारनि खौरां फोसावनायनिफ्राय जानगाराव थानो थांखि लानायखौ बोखांना लाफिनबाय होनना बिथां जयन्त देबनाथआ फोरमायो।
BTC हाग्रा आरो हा बिफाननि EM रनजित बसुमतारीनि खौरांगिरि मेल। बे खौरांगिरि मेलाव बिथाङा BTCनि बारग' लेङाइ गाहाय खाम्फा बरगयारिनि सायाव बुङो दि खाम्फा बरगयारि बिथाङा फैगौ 2024 मायथाइनि MP बिसायख'थियाव BPF दोलोनिफ्राय जानानै बिसायख'थि गेलेनो नागिरदों। बे बिसायख'थियाव खाम्फा बरगयारिया जेनोब्ला हाग्रामा महिलारिया बिथांखौ BPF दोलोनिफ्राय जोगारगोन आरो बिथांनि राजखान्थियारि बिथिंखौ हाग्रामा महिलारि बिथाङा गुदिनिफ्रायनो दानस'नायनिसो फाव फान्दायदों होनना बुङो। बेजों लोगोसे बिथाङा बुंबावदों दि खाम्फा बरगयारिया सासे मोजां दैदेनगिरि। बिथांनि जेननायखौ जों लुबैया, बेखायनो हायोब्ला दानो BPF दोलोखौ नागारनो नांगौ आरो मोजां राजखान्थियारि दोलोआव हाबनानै खामानि मावनो नांगौ। खाम्फा बरगयारि बिथाङा MP बिसायख'थियाव जेनोब्ला UPPL दोलोआव हाबगोन आरो दुर्गा फुजानि सिगां एबा उनाव 14 नं चिरां दुवार खाम्फा बरगयारिनि न'नि साखाथियावनो UPPL दोलोआ सा 600 निफ्राय 700सो UPPL दोलोआव हाबनाय हाबाफारि लानो थांगासिनो दं होनना बुंदों। थांनाय मैयानि सानाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया सनितपुर जिल्लानि तेजपुरनि सिङाव थानाय कलिएजेड गोजौसिन फरायसालिनि फोथाराव थानाय थाखो 9आव फरायनाय फरायसाफोरनो साइकेल राननानै होनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो आरो बे हाबाफारियावनो बिथाङा बुङो दि 2024 मायथाइनिफ्राय थाखो 9जों लोगोसे थाखो 8आव फरायनाय फरायसाफोरनोबो साइकेल होनाय जागोन आरो जोबोर गोजान जायगानिफ्राय फैनाय फोरोंगिरिफोरनोबो स्कुटि होनाय जासिगोन। मानोना जोबोर गोजाननिफ्राय फैनायावनो थाखोनि समा बारग'लांलायो। बेबायदिनो सा 50,000 फोरोंगिरिफोरा बे आसाम सोरखारनि स्कुटिखौ मोननो हागोन आरो थाबैनो बे सोलिफु बोसोरावनो आसामनि सा 10,000 सुबुंफोरनो फोरोंगिरि साख्रिबो होनाय जासिगोन होनना बिथाङा बुङो। फोरोंगिरि ट्रेन्सफारनि सायावबो बिथाङा बुंबावदों, जाय फोरोंगिरिया जेराव पस्टिं जायो बेयावनो 10 बोसोर साख्रिखौ मावनो नांथारगोन, बेनि उनावसो ट्रेन्सफारनि आर'ज बिलाइखौ गथायनो हागोन। बर' माहारिनि गेजेराव दुखुनांथावना खौरां मोनफैलायबाय। गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनानै सासे बर' लाइमोना आलाय-सिलाय बुथारजालायबाय। भारत हादरनि राजथावनिनि दिल्लीयाव खामानि नागिरनानै साननैसो सिगांसो चिरां जिल्लानि बिजनीनिफ्राय थांदोंमोन समर बसुमतारी आरो जायख्लं बर'आ। खौरां बिजोङाव मिन्थिनो मोननाय बादिब्ला बिथांमोना थांनाय 8 अक्ट'बर सानखालि दिल्लीसिम थांदोंमोन। बे थांबाय थानाय समावनो बिसोर ट्रेनाव ओंखामजों निसा गोनां बेसाद मोनजाफ्लांदोंमोन आरो बिसोर दिल्ली फारसे थांनाय लामाखौ निसा फोनांजानानै गुबुन फारसेसो सहैदोंमोन आरो निसा बेसाद मोनजानायनि जाहोनाव थर गैयै जानानै जाब्रबथायाव गोग्लैदोंमोन बिसोर सानैबो। उनावहाय बिसोर सानैखौबो गोदान दिल्लीनि आनसारी नोगोराव थानाय साफदायुं देहा फाहामसालियाव थिसनदोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा, फाहामथाय लाबाय थानाय समावनो जायख्लं बर'आ थैबाय होनना खौराङाव मिन्थिनो मोन्दों। गुबुन फारसेथिं समर बसुमतारीया मेगन नुयै आरो आखाइ बायनानै देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं होननानै मिन्थिनो मोन्दों। बेखायनो नोंथांमोना ट्रेनाव हान्थियोब्ला अरायबो सांग्राङै दावबायनो नाजानांगौ। दा साननैसो सोरखारि साख्रिआवलाफोरा रां जाख्ल'नायनि दायाव गोबां हमजाबोबाय थानायखौ नुनो मोन्दों। नाथाय अब्लाबो खायसे सोरखारि साख्रिआवलाफोरा आखुखौ सोलायनो रोङाखै। बेबायदियैनो 12 अक्ट'बर खालारखालि गौहाटीनिफ्राय थांनाय हादोरसा सोरखारनि जाख्ल'ग्रा बेरेखा हान्जा एबा CM भिजिलेन्स बिउर'नि गोख्रों सिग्रोमनायाव हरखाबै कार्बि आलं जिल्लानि डकमाखा पुलिस थानानि सासे पुलिस असिखौ हमदों। हमजानाय पुलिस असिनि मुङानो जादों सनत कुमार मुदै आरो लोगोसे सनत कुमारनि सोरखारि न'आव गासै 17,74,500 रांबो मोननो हादों। दा मोनथिनो मोननाय बादिब्ला असि सनत कुमार मुदैखौ गौहाटी फारसे दैथायहरनाय जाबाय। मैयानि सानाव हायुंआरि मानास हाग्रामाखौ रैखाथि होग्रा फरेस्ट गार्डफोरनि थाखाय बेसेन नाङै सावस्रि मावबादा खुंफुंनाय जादोंमोन। मैयानिफ्राय साननैनि हाबाफारिजों मानास हायुंआरि बासबारियाव मानास हायुंआरि फिल्ड डाइरेक्टर आरो WWF इन्डियानि बानजायनायजों लोगोसे बाक्सा जिल्ला सावस्रि डाइरेक्टरनि हेफाजाबाव बे हाबाफारिखौ साननैनि थाखाय लानाय जादों। थामहिनबा मैयानिफ्राय दिनैसिम मानास हायुंआरि अरनबारि रैखाथिनि थाखाय खामानि मावबोबाय थानाय गुबुन गुबुन थाखोनि अफिसार आरो सान्थ्रिफोरनि मोजां सावस्रिनि थाखाय बेसेन नाङाजासे सावस्रि सिबिथाय होनाय जादों। बे सावस्रि सिबिथायाव मानास हायुंआरि अरनबारियाव खामानि मावबाय थानाय मोनब्रै रेन्जनि गासै 400सो फरेस्ट गार्डखौ सावस्रि आनजाद नायनायजों लोगोसे मुलि होनाय जादों होनना मिथिनो मोन्दों। बे सावस्रि बादाखौ बेसेन नाङाजासे मोनफुंनो हानायाव फरेस्ट गार्डफोरा गोजोननाय फोरमायनायखौ नुनो मोन्दों।
बेजों लोगोसे थांनाय मैयानि सानावनो मानास हायुंआरि अरनबारिनि सा 28 फरेस्टार आरो अफिसारफोरखौ रायजोनि हाग्रा बिफाना थुलुंगाखां बान्था होनाय हाबाफारिखौबो मावफुङो। बे हाबाफारिखौ गौहाटी GMCHनि अडिट'रियामाव आसाम रायजोनि हाग्रा बिफाननि मन्थ्रि चन्द्रमोहन पाटवारिया राननानै होयो। इउपिपिएल दोलोनि गिदिर खहा 14 नं चिरां दुवारनि रनिकाटा VCDCनि सिङाव थानाय सानजा खान्थालगुरि गामिनि गं 38 नखरफोरा खौसेयैनो इउपिपिएल दोलोखौ नागारनानै BPF दोलोआव हाबदों। बे हाबनाय हाबाफारियाव BTCनि लेङाइ बारग' बिथां खाम्फा बरगयारिया बाहागो लानानै बुङो दि आथिखाल सोलिफु इउपिपिएल सोरखारा BTCआव खामानि मावनो हायैखौ रायजो राजाफोरा मोनदांनो हाबाय आरो थांनाय 3 बोसोरावबो जेबो खामानि मावनो हायाखै आरो मावनो हानाय नङा। बेखौ रायजो राजाफोरा मिथिनानै इउपिपिएल दोलोखौ नागारनानै BPF दोलोआव हाबदों होनना खौरां बिजोङाव फोसावदों। थिग बेबादियैनो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 38 नं BTC भैरबकुन्द बियाबनि खौरां प्राइमारियाव गासै 700निबो बांसिन आरो सनाय प्राइमारियाव गासै 100निबो बांसिन सुबुंफोरा इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै इउपिपिएल दोलोआव गुबुन गुबुन दोलोनिफ्राय हाबो। BTCनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां गबिन्द बसुमतारिनि नुजाथिनायावनो बे हाबाफारिया जानानै थाङो। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।